Hallelujah, Isra baknai जाथों गिबियावनो इसोरखौ जोबनो गैयै हामबायहोनो आरो बे भिडिअखौ नायगिरि नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो जै मासि आसा खालामो नोंथांमोन गासैबो इसोरनि अननायाव मोजाङै दं होननानै आंबो मोजाङै दं इसोरनि अननायाव ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बैदिनै जों इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो नायनि दिनै इसोरा नोंथां आरो आंजों मा रायज्लायनो नागिरदों 2 थेसलनिकियारिनि 3 अयदा 13 बेयाव बुंदों नाथाय बिदा फंबायफोर नोंसोरो गाहाम खामानिखौ माब्लाबाबो दानागारथार जिसुनि मुङै जाथों आमेन इसोरा बाख्नाय जाथों बेसेबां मोजां इसोरनि गाहाम बोसोनखौ जोङो दिनै फरायनानै जोङो मोनथिबाय ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा गाहाम हाबा मावनो थाखाय नोंथाङा दाबावगारसै ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर दिनै नोंथाङा गाहाम हाबा मावनो थाखाय नोंथाङा माब्लाबाबो दाबावगार ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर बेनो इसोरनि गाहाम बोसोना आरो दिनै इसोरा नोंथां आरो आंखौ बियो गाहाम हाबाखौ मावजानो बियो लुबैयो आरो बियो मोजां मोनो बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्राफोर फै दानिफ्राय लानानै गाहाम हाबाखौ मावदो नोंथारखौनो इसोरा बोर होगोन जिसुनि मुङै आमेन